खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना साननैसो सिगां मोनसे भिडिअ नुदोंमोन जेराव सासे हौवाखौ दानग्लिजोबनानै ड्राम सिङाव सोनानै बिखौ प्लास्टार खालामना दोन्दोंमोन सिमेन्टजों। आरो बे दावराव दावसिया जोबैनि सिगांनो थांनाय 6 एप्रिल खालि शनिबारमोन। इखालि हराव आरोबाव मोनसे बिराद डेन्जारास जाथाय जालांदो, जाय जाथायखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थानो सानदों बे भिडिअनि थ्रुयै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, मानोना जोंनि इन्डियायाव दासान्दि ओरैबायदि डेन्जार जाथाय जाबाय दङ, जाय जाथायफोरखौ लानानै आं भिडिअ बानायो। आरो बे भिडिअफोरखौ आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनो। आरो जायफोरा गोदाननिफ्राय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थौदो भिडिअखौ जागायजेननोसै। शनिबार खालि हराव अमित होननाय सासे 22 बैसोनि सुबुं, जाय हाजिरा खामला मावनानै न'खरखौ सालायगासिनो दंमोन, बेयो उन्दुनानै थायो। नाथाय फुङाव गासैबो नायहैबाथाय नुयो जे बे मानसिया थैनानै दङ आरो बेनि जिङाव जिबौ मासे दङ, जाय जिबौआ बिनि आखाइ आथिं बेफोरो 10टा जायगायाव माने सौनायनि सिन दङ। आरो बे सिनफोरखौ नुनानै गासैबो सानदों जे जिबौ सौनानैनो बेयो थैदों होननानै। आरो पुलिसनोबो फन हरनानै खिन्थानाय जायो जे ओरै थोरै मानसि सासे थैनानै दङ। आरो बे अमितनि जि हिन्जाव, बे हिन्जावनि मुङा जाबाय रबिता। बे रबितायाबो गाबै गाबै बिसोरा अबस्था बया जालांदो। बिनि उनाव दसे उनाव पुलिसफोरा फैयो, फैनानै बिखौ पस्टमर्टमनि थाखाय थिनहरो। आरो पुलिसफोराबो सानो जे जिबौ थैनानैनो बियो माने थैयो, जिबौ सौनानैनो। आरो बिनि थाखायनो बिसोरो जेबो टेनसन लायालासेनो गामिनि सुबुंफोरखौ खोन्थायो जे जेबो टेनसन लानाङा, दसे उनाव पस्टमर्टम खालामखांना लाबोनानै नोंसोरनि जि नियम निथियै मानसिखौ सावो बिदि सावफैबानो जाबाय, जेबो सिन्था खालामनाङा। आरो दसे उनाव बै बडिखौ लाना फैयो। लाना फैनानै बिसोरो गावसोरनि जि खामानि बेखौ मावनानै गासैबो एसे दुखुयै थाबाय थानायसै गावसोरनि न'खराव। नाथाय साननै उनाव जेब्ला पस्टमर्टम रिपर्टआ फैयो, बेयावसो मोनसे बिराद डेन्जारास माने जाथायनि मोनसे जि सिगनेल थायो, बै सिगनेलखौ मोनो। आरो सिगनेला ओरैबायदि जाहैयो, बै पस्टमर्टम रिपर्टआव दंमोन जे जिबौ सौनायनि थाखाय बे मानसिया थैयाखै। जिबौ सौनायनि सिगांनो बे मानसिया बिसनायाव थैनानै दंमोन। आरो जायनि कारना जाबाय गोदनायाव सेरथेनायनि थाखाय। गोदनायाव सेरथेनायनि थाखायसो बे मानसिया जिउ गोमानो गोनां जायो। आरो बे बाथ्राखौ जेब्ला पुलिसा मिथियो, लोगो लोगो बैसानि न'आव फैयो। आरो न'आव फैनानै मानसिफोरनाव सोङो जे मा खोन्था मा बाथ्रा, तदन्त खालामनानै मिथिनो मोनो जे बै रबिताया सासे अमरजित होननाय सुबुं, गावसोरनिनो गामिनि। बै सुबुंजों एसे बोसोरसे सिगांनिफ्रायनो एसे लेनदेन सालायगासिनो दङ। आरो बे लेनदेनखौ जेब्लानिफ्रायनो बै अमितआ मिथियो, गावसोरनि न'आव एसे दावराव दावसि जाबाय थायो, सानफ्रोमबो बुलाय बुसिबो जायो। आरो बै अमितखौ बेनि थाखायनो गावसोरनि जिउनिफ्राय माने बोखारनो थाखाय सानैबो मोनसे प्लेन खालामो। आरो प्लेन खालामनानै थांनाय 6 एप्रिल खालि शनिबारनि हराव बै अमितखौ गावनि जि लाभार दंमोन अमरजितखौ लेंहरनानै बे हिन्जावा गोदनायाव सेरथेना बुथारो। आरो जिबौखौ बिसोरो प्लेन हिसाबैनो सिगांनो 1000 थाखायाव बायनानै लाबोदोंमोन। आरो 1000 थाखायाव बायना लाबोनानै जायनिफ्राय बायना लाबोदोंमोन बै मानसिनोनो बै जिबौखौ हरफिननाय जायो। आरो गासै केसखौ दा गावसोरनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनो। दा जायनि जिबौमोन, बै जिबौ हमग्राखौबो पुलिसा हमनानै सोंख्ल'यो जे बायदोंना बायाखै, नोंनिफ्राय मा होननानै लाबोदोंमोन बिसोरो। बेफोरबायदि केसा दा सल्भ जाहां। थेवबो जोङो जोबोद माने गिनो गोनां, साननांगौ गोनां, मानोना इमान डेन्जार प्लेन सुबुंफोरा खालामोनाय। आजिखालि जुगाव खोब माने नोंथांमोना खोनानो मोनो, बेंगलराव सोरजोंबा खारखोमा लांदो, तामिलनाडुआव सोरजोंबा खारखोमा लांदो, बेफोरबायदि जाथाय जोङो खोनानो मोनगासिनो थायो। आरो थिग बिदिनो मब्लाबादि बैफोरबायदि मार्डार केसफोराबो जालांबाय थायो, नोंथांमोना निउसफोराव नुगासिनो थायो। बेनि थाखाय गासैबो साबधानै था, मोजाङै था, नांलाय खमलायनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजानांगौ। जायखिजाया लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।